फोरोंगिरिया थसे ममबाति जाय गावनो जोंनानै फरायसाफोरनो सोरां होयो। नोंथाङाबो बै ममबाति बायदि जानो लुबैयो नामा? फोरोंगिरिफोरा माइन्डनि इन्जिनियार आरो लाइफनि डिरेक्टर। खुलुमबाय, बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों दिनै नोंथांमोना मोनथिगोन माबोरै फरायसालिनि फोरोंगिरि जानो हायो। फोरोंगिरि जानो थाखाय मा सोलोंथाइ, डिग्री, डिप्ल'मा थानांगोन। फरायसालिनि फोरोंगिरि साख्रि मोननो थाखाय मा मावनांगोन, बेफोरनि सोमोन्दै बे भिडिअआव फोरमायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय। नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाब मोननो हायो। लोगोसे नोंथाङा फरायसालिनि फोरोंगिरि साख्रि मावनो गोसो दङब्ला एबा फोरोंगिरि जानायनि मिजिं दङब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोना मिन्थिखागौ आथिखालाव साख्रि मोननाया गोरलै नंला आरो मोनफ्रोमबो साख्रिनि थाखाय थिखानाय सोलोंथाइ, डिग्री, डिप्ल'मा एबा कर्स थाखायो। गोदो गोदायनि बादि थाखो 10-12 पास जाब्लानो फोरोंगिरि साख्रि मोननायनि दा थासारि गैला। आथिखालाव सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरिफोरनि थाखाय सोलोंथाइ, डिप्ल'मा, डिग्री बायदि कर्सफोरखौ थि खालामनानै होखादों। बेफोर सोलोंथाइ एबा डिप्ल'मा, डिग्री कर्सफोरखौ लानो हायोब्लासो आथिखालाव सरकारि फरायसालिनि फोरोंगिरि जानो हायो। बे सरकारि एबा प्राइभेट फरायसालिफोराव डिप्ल'मा, डिग्री गैयाब्लाबो फोरोंगिरि साख्रिखौ दासान्दि मावनो हायोब्लाबो सरकारि फरायसालियाव नाथाय हाया। सरासनस्रा हायार सेकेन्डारि, B.ए., M.ए., B.एससि, M.एससि, B.कम पास जानानैल' आथिखालाव फोरोंगिरि साख्रि मावनो हालिया। फोरोंगिरि साख्रि मावनोब्ला मा सोलोंथाइ, डिप्ल'मा, सार्टिफिकेट थानांगोन, बेनि सोमोन्दै बे भिडिअआव आं आबुङै फोरमायगोन। फोरोंगिरि बिबाना मोनसे गिलिर बिबान, लोगोसे बियो मोनसे गोजौ सनमान गोनां जिउ राहा। फोरोंगिरि जानोब्ला ओरैबायदि गुन थानो नांगौ जायनि सानस्रिया गोग्गो, माहि, जायनि फंफ्रोमबो बुंनाय रावा गोरोन्थि थाया, आखल आखुआ गनायजाथाव आरो गासिबो बिथिं आयदानि सायाव गोथौ आरो रोखा गियान थानाय जानांगोन। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो फरायसालिमानि फोरोंगिरि जानोब्ला मा सोलोंथाइ, डिप्ल'मा एबा डिग्री थानांगौ। गुदि फरायसालि एबा LP स्कुलनि फोरोंगिरि जानोब्ला मा सोलोंथाइ लानांगौ? गुदि फरायसालि एबा LP स्कुलनि फोरोंगिरि जानोब्ला गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजाद एबा OCS उथ्रिनाय जानांगोन आरो D.ed.ed एबा डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एजुकेसन सार्टिफिकेट कर्स थानांगोन। बेनि उनाव टिचार इलिजिबिलिटि टेस्ट एबा टेट आनजाद होनानै उथ्रिनांगोन। गुसुङै फोरमायोब्ला गुदि फरायसालि एबा LP स्कुलनि फोरोंगिरि जानोब्ला OCS उथ्रिनाय जानांगोन, D.ed.ed थानांगोन आरो टेटआव पास जानांगोन। जेब्ला सरकारा भेकेन्सि फोसावो अब्ला एप्लाइ खालामब्लानो फोरोंगिरि साख्रिखौ मोननो हागोन। मोनसे बाथ्राखौ फोरमायखानाया गोनांदि आथिखालाव फोरोंगिरि जानो थाखाय कम्पिउटारनि गियान थानाया गोनांथार। इयुनाव कम्पिउटार कर्स सार्टिफिकेटआ गोनांथार जानायनि जाथावथि दं। गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि जानोब्ला ग्रेजुएसनाव 50% नम्बर लानानै उथ्रिनाय जानांगोन, D.ed.ed एबा B.ed सार्टिफिकेट कर्स लानाय जानांगोन आरो टिचार इलिजिबिलिटि टेस्ट एबा सुंद'यै टेटआव उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे आथिखालाव कम्पिउटार नलेज थानाया गोनां। बे हिसाबै इयुनाव कम्पिउटार सार्टिफिकेटआ गोनांथारबो जाहैनो हागौ। बेफोर सोलोंथाइ एबा सार्टिफिकेटआ थायोब्लानो गेजेर फरायसालि एबा आपार प्राइमारि स्कुलनि फोरोंगिरि जानो हायो। गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि जानो थाखाय गोनां जानाय सोलोंथाइफोर: ग्रेजुएसन जानांगोन, B.ed एबा बेचलर अफ एजुकेसन लानाय जानांगोन। सानखान्थि आरो साइन्सनि थाखाय ग्रेजुएसनखौ साइन्स स्ट्रिम एबा B.Sc खालामनाय जानांगोन। सरकारा खुंनाय गोजौ फरायसालिनि थाखाय टेट आनजाद उथ्रिनाय जानांगोन। गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि जानो थाखाय बेखिनि सोलोंथाइ एबा डिग्री, डिप्ल'माया गोनां। कलेज एबा इउनिभार्सिटिनि फोरोंगिरि जानोब्ला गोनां जानाय सोलोंथाइफोरा जादों पोस्ट ग्रेजुएट डिग्री एबा M.ए., M.Sc एबा M.Com उथ्रिनाय जानांगोन, बेचलर अफ एजुकेसन एबा मास्टार अफ एजुकेसन एबा डक्टरेट डिग्री थानांगोन। लोगोसे इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसनजों खुंजानाय नेट स्लेट उथ्रिनाय जानांगोन। बेफोर सोलोंथाइ एबा सार्टिफिकेट थायोब्ला भेकेन्सि ओंखारोब्ला एप्लाइ खालामनानै कलेज इउनिभार्सिटिनि बिबुंगोरा एबा लेक्सारार जानो हायो। लोगोफोर, फोरोंगिरि बिबाना मोनसे गिलिर बिबान। फरायसाफोरखौ फोरोंनाया एसेबां गोरलै नङा। बेनि थाखाय गोबां गियान आरो गुन थानाया गोनां। बेनि थाखायनो बुंनाय जायो फोरोंगिरिया थसे ममबाति जाय गावनो जोंनानै सोरां होयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम
आरो कमेन्ट खालाम। गोजोन्थों।